Hello लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव दा फाइनाली गुड निउसआ बेनो जे नोंथांमोननि नन टेक्निकल साख्रि फैबावबाय बेनो जाबाय हेल्थआव दा नोंथांमोना दाखालि मोनसे बाथ्रा होनदोंमोन जे नन टेक्निकल पस्टआ फैगोन होननानै दा फाइनाली फैबाय दा जों भेकेन्सिखौ नायगोन प्लास एप्लाइ लिंकआ माब्ला एक्टिभ जागोन गासिबो डेटआ ओंखारजोब्बाय आरो मा क्राइटेरिया नांगौ जों बेखौ A to Z नायगोन जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि साख्रि लन स्किमनि सायाव नोंथांमोना बर' रावजों लेटेस्ट आपडेट मोननो हागोन दा गोबाव खालामा लोगोफोर जों थांसै अफिशियेल वेबसाइटआव आरो जों अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जोंहा बेबादि पेजआ मोनगोन आरो बेनो जाबाय DMEनि आन्दाराव नोंथांमोननि नन टेक्निकेल स' बेनिफ्राय टेक्निकेल लाइननि जेरै नार्स दङ गोबां रोखोमनि टेकनिशियान दङना बिथांमोननि एग्जामा जोंहा फैगौ नोंथांमोननि टेक्निकेल लाइना 2 जानुवारियाव एग्जामा कन्डाक्ट जानो थांगासिनो दङ जन वाइसआवहाय एग्जाम जागोन सानदेखालि 2 जानुवारियाव स' बेखायनो एडमिट लिंकआ दाबावैनो मोननो हासिगोन आरो जेब्ला मोनो चेनेलाव आपडेट मोननो हागोन देन बेनिफ्राय दायो नन टेक्निकेल पस्टआ फैबाय आरो 5 जानुवारि जानाय लोगो लोगो लिंकआ एक्टिभ जागोन अके देन बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जामा फेब्रुवारियाव जानाय चान्सआ दङ आरो एबा लास्ट उइक नोंथांमोननि जानुवारियाव जानाय चान्सआ दङ नैबे लेटेस्टआव फैयोबानो थाबैनो एक्टिभ जाथारसिगोन लिंकआ जेब्ला जायो चेनेलाव आपडेटखौ फिन खनसेबाव नोंथांमोना अनलाइन एप्लाइ प्रसेस भिडिअ मोननो हागोन दा बे पस्टआ मा दंमारो जों दानिया नायनोसै दा बे जाबाय जोंहा अफिशियेल मोनसे सर्ट नटिस फैग्रोबाय जेराव मेडिकेल कलेजाव नोंथांमोना साख्रि मोनगोन आरो बिनि भेकेन्सिया जों नायोबा 765 पस्टआ दङ दा बे पस्टआ जोंहा नन टेक्निकेलाव नाथाय मोनसे बाथ्रा नोंथांमोना गोसोआव ला बे पस्टआ जोंहा सिगांबो ओंखारदोंमोन 2023 आव दा बिनि आनजादा जायाखै आरो जायफ्रा बै समाव एप्लाइ खालामखाबाय नोंथांमोना खालामनांगौनि गोनांथि गैया जुदि खालामनो गोसो दङबा 5 जानुवारिनिफ्राय 16 जानुवारिसिम नोंथांमोना DMEनि अफिशियेल साइटआव बेयाव एप्लाइ खालामनो हागोन दा बै समाव जुदि नोंथांमोना डिप्ल'मा गैयामोनब्ला जेरै हमना ला कम्पिउटार सार्टिफिकेट गैयामोनब्ला जुदि जाबायब्ला नोंथांमोना दायो एप्लाइ खालामफिननो हागोन स' बेखायनो गुबुन फन नाम्बारखौ होबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना टेनसन गैया दा बे थांबाय स' दानिया नन टेक्निकेलाव मा पस्टआ दंमारो जों दानिया नायनोसै दा जोङो नाम्बार 1 पस्टखौ मोनदों बेनो जाबाय डाइटिशियान होननाय दङ बेयाव ग्रेजुवेट इन होम साइन्सआव खालामनाय जानांगोन नङाबा हिउमेन निउट्रिसनाव नोंथांमोना डिप्ल'मा लानाय जानांगोन सेलारिया 14,000 निफ्राय 70,000 प्लास ग्रेड पे 8,700 पर मान्थ जोबोर बुरजा सेलारिखौ नोंथांमोना नायदो राइट साइड खनायाव पे स्केल दङ ग्रेड पे दङ बेखौ नायदो स' दानिया जों सेकेन्ड नाम्बार नायोबा लाइब्रेरियान दङ नोंथांमोननिया बेवहाय डिग्री खालामनाय जानांगोन प्लास 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेट बा डिप्ल'मा नोंथांमोना थानाय जानांगोन होमबासो बेयाव खालामनो हागोन देन नाम्बार 3 साइन्टिफिक एसिस्टेन्ट दङ बेयाव डिग्री इन साइन्स विथ फिजिक्स बा केमिस्ट्रि एन्ड बाय'लजि थानाय जानांगोन अब्लासो बे पस्टआव नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन देन नाम्बार 4 फैबाय एकाउन्टेन्ट एन्ड केशियार दङ बे पस्टआव बिकम खालामनाय जानांगोन प्लास 1 इयार डिप्ल'मा नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगन दा गासैबो बेयाव होनायाव 1 इयार डिप्ल'मा नांगोन देन नोंथांमोननि नाम्बार 5 आव जाबाय बेवहाय सिम्पल पास जानो हागोन डिग्री पास जानो हागोन आर्ट्स साइन्स कमार्स बे पस्टआ जाबाय हेल्थ एडुकेटर पस्टआव नोंथांमोना हागोन खुनु पार्सेन्ट नाङा एन्ड डिप्ल'मा बेयाव नाङा नाम्बार 6 स्टेन'र दङ नोंथांमोननिया बेवहाय HS पास खालामनानै बे सेक्टराव 1 इयार डिप्ल'मा थानाय जानांगोन दा बेयावबो नांगोन जायफ्रा दङ नोंथांमोना खालामनो हागोन 7 नाम्बार हेल्थ एडुकेटर ओंखारबावदों बेवहाय नोंथांमोननिया डिग्री पास खालामनो हागोन जेबो बेयाव नोंथांमोना पार्सेन्ट बियाखै नाथाय मोनसे बाथ्रा डिप्ल'मा बेयाव बिदों कम्पिउटार एप्लिकेसनाव नोंथांमोना 1 इयार थानाय जानांगोन बा बेयाव बिनाय दङ आरो लोगोसे नोंथांमोना खालामनो गोसो दङबा बेयाव हागोन एन्ड नाम्बार 8 दङ बेयाव गोबांथार पस्टार दङ जेराव HS पास खालामनानै पार्सेन्ट नाङा स्ट्रिमनि खोथा गैया नाथाय HS पास खालामनानै 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेट डिप्ल'मा नोंथांमोना थानाय जानांगोन जेरै पस्टआ दङ एकाउन्टेन्ट एसिस्टेन्ट दङ क्लार्कआव दङ रेकर्ड किपार दङ बेनिफ्राय क्लार्कआव दंबावो फिन कनसेप्टआव बेनिफ्राय कडिं क्लार्कआव दङ कडिं क्लार्क एबा नोंथांमोना रेकर्ड किपार दङ दा बेवहाय गोबां रोखोमनि पस्टार दङ बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना मोजां जागोन एन्ड बेनिफ्राय लास्टआव दंबावो आरोबाव 9 नाम्बार बेनो जाबाय स्टेन'टाइपिस्ट दंबावो बेयावबो नोंथांमोना HS पास खालामनानै डिप्ल'मा थानाय जानांगोन होमबासो बे पस्टआव खालामनो हागोन देन नाम्बार 10 आव एसिस्टेन्ट लाइब्रेरियान दङ बेयावबो नोंथांमोना सेम क्वालिफिकेसन मोनदों डिप्ल'मा नांगोन बेखौ नायदो एन्ड बेनिफ्राय फिन कनसेप्टआव लेब एसिस्टेन्ट दङ HS पास खालामनांगोन साइन्सनिफ्राय होमबानो हागोन डिप्ल'मा बेयाव नाङा स' नाम्बार 12 आव नायोबा स्टेटिस्टिकेल एसिस्टेन्टआव नायदो नोंथांमोना बावबो डिप्ल'मा नांगोन प्लास साबजेक्टआ मेथ्स नङाबा नोंथांमोननि बे साबजेक्ट नांगोन एन्ड 1 इयार डिप्ल'मा नांगोन एन्ड ड्राइभार स' ड्राइभाराव नोंथांमोना HS पास खालामनाय नाङा अके जास्ट 10 पास खालामबानो जों हागोन बाट लाइसेन्स LMB थानाय जाथारनांगोन LMB
HMB दंबाबो जागोन LMB नांथारगोन कम्पालसरि होमबासो बेयाव हागोन आसाम एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ कम्पालसरि जाबाय आसामनि साख्रियाव बेखौ नांथारगोन एन्ड बैसो एज लिमिटआ 01/01/2020 फोरखौ लानानै 18 इयार्सनिफ्राय 45 इयार्ससिम जोंनि ST खथायाव हागोन आरो PWD 50 इयार्ससिम 18 निफ्राय हागोन स' नोंथांमोननि सेलेक्सन प्रसेसआ एग्जाम जायो देन बेनिफ्राय स्किल टेस्ट जायो एन्ड बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोननि साख्रि जेब्ला एप्लाइ लिंकआ एक्टिभ जागोन नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन